ट्रेक्टर हालेवहोबाय मैगं गायनो लोगोफोरनि जि मेंबाय लाखिया आराम उन्दुनानै दंगासिनो थान्दा मोजां मोनथारदों उन्दुनो मैला नांजोब्बाय ओजों आरो उन्दुनांगौ दं जि अन्थाइ दं नैबे जायगायाव नैबे जायगायाव हाग्रा साफा खालामनांगौ एसे मावथिया जोंना मैगं गायदों लाफा फोदों बेवहाय लाफा हाथ' देफ्रुगासिनो हासार होनानै नै हासारा लाबोखाबाय नैबे कफि गायबाय बेवहाय दुन्दिया बै मावथि मावनायाव लाफा नोरैहाय लांदाङाव लाइजों मुलाजों गायसै बै उननियाव आलु गायजोबसै लाफा बेगर फुदों हेव हेव जायो नालाय फुनानै खुबैनांगौ लाखिया खिनो जायगा नागिरहैदों आलु आलु नै जोंना नांगालबो गैया नालाय खदालजोंनो लाइन बोबाय आरोना ओमफ्राय नै आङो हासार एसे होनानै होबाय आलुआ बेदर मोजां थांनायनि अबे आयौ आगलायसिगोनथ' ओइ हाखावैखौ जानांसिगोनसो हाखावनायखायनो बिदिनो एरलांजोब्बाय ओरैनो गायग्रोनांगौमोन गांसोआबा हाखाव जायो थरबा न'आवनो जायो थांबावगोनथ' लाइन बोजाबावगोन होनदां लाखिया नायनोसै लाखिया माबायदि थाफायो मालाय खामानि मावनायाव हासार आलु थिं गोबाय दं थिं बेसनानै दोनदों आलू आलू ये आलू इधर में आलू गाड़ा आलू गायजोब्बाय
आलुखौ लाइन लाइन थुबाय नै कफि हाब देग्लाय जाबाबो जाथ्र'नाय नंला अला माथो देरबाय सालाखौ जानांसिगोन एबार गिदिर गिदिर जाहांबायथ' साइसथार नै बेबो गिदिरथारथ' जानांसिगोन बान्दायाबो नै थ'फ्लांबाय बान्दा बरिया जाजोबखादों गासिबो ब्रक'लि मोनसेल' ब्रक'लिया बैथिंबो दं माखासे माने मटर बैसां होबाय मटरा लाफा गरसे गरनै गोलैदोंदां बेगरा ओंखायनो मटर थिलियावनो लाफा जादों